हेलौ गाइस, नै जों दायै न' मोनफैनाय जाहैबाय। बेटारिया जोबनानै नैबे बुन्दुआसो बोना लाबोदोंनो। बे बुन्दुआ नामथाखौ बे बुन्दुआसो लाबोदों गुरफेलानिफ्राय। बिराद खस्थ' मोनबोबाय जोङो। दायो सफैबाय नै जोंनि गामि मोनबाय। एलपि स्कुलनि फुल बागान बियो नै। दायो गामि मोनफैबाय जोङो नै दैमा जिंजों हाबबाय। नैबे लामाया बरिया जाबाय। सिगांथ' खारजायामोन नालाय, दा अन्थाइ होबाय आरो लामा खोनानै अन्थाइ होबाय। फट'आनो गोनांजालायलायबायसो नै बेटारि जोबबोनानै। दैमा जिं मोननाय जाहैबाय गासिबो। दायो थांनो नागिरबाय जों नै दा माबा मोनबाय, मालांगा मोनहांहां जाबाय। बिबारफ्राबो बरिया समायना रमायनाथारनो। आवजार बिबार होनो बेखौ। साइज दायो जानानै थांसिगोन जोङो। बिनानावनिफ्राय न'आव थांफिनसिगोन। पाकघर बियो नै साहा फुदुंनो नागिरदों। बुट सोमदों नै, एसे जालायबावनोसां भिटामिन बारायनायनि। फुङाव लाल साहासो लोंदों। मैयाबो लाल साहासो लोंखानानै फुङाव नों खरस लाफैया बेखौ साननाय खेबसे लोंबाय। मोनायाव ओमफ्राय बेखौनो लोंबावो जेनेबा खेबसे। नै सेन्देल बेखौ गानदो। दाहाय थांदो दाहाय। बेरायफैदोंमोन नालाय आब'मोननाव, दानिफ्राय नै बिनानावनाव थांफिनसैलाय। बिबार गारि लामाल' बारनांगौ नै, नांजाबखानाय। बिब'नि बिनानावनि खाथि खाथिखा। अखा हादोंमोन नालाय नै दै दंजोबथारो। दायो न' सिङाव हाबसिगोन। टिभि रुमाव जिरायसिगोन।